Halo, khulumbai bयखौबो. Nani, hello. Bye bye, bye bye, bye bye. माने लोगोफोर आङो दाखालि मोनसे भिडिअ लानानै दोनदों माने बेनो जाहैबाय आंनि मोनसे इम्पोर्टेन्ट भिडिअ बेनो जाहैबाय आंनि नैबे फिसाजो एवेंजेलिन बरगयारिनि बार्थडेमोन फार्स्ट बार्थडेमोन आरोना बेनिफ्राय आंथ' प्रग्रामाव बेस्थ' आं खेबनो मोनासै सासे फंबायखौ लेंहरना खेबहोदों माथो what happened दा बिनिनो बार्थडेनिनो आं भिडिअ एसे क्लिप सलायनानै नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों आरो टप आरो औ बिदि आरो ओमफ्राय आंनि फिसाजोआ मथा-मथि बोसोरसे जानानै बेनो फार्स्ट भिडिअ जाबाय आंनि फिसाजोनि नैबे बार्थडेयावहाय हेल' ओमफ्राय गोबाङा सोरबा दासिम मिथियाना आङो फेमिलि दं एबा गैया औ ओमफ्राय आं हाबा जानानै बोसोरनैनि एसे बारा जाबाय बोसोरनै जाबाय ओमफ्राय गथ' सासे नैबे बोसोरसेनि फिसाजो आया आइथिनो मामि बेनोनो आंनि फिसाजो एवेंजेलिन बरगयारि ओमफ्राय आंनि हिन्जावखौबो दिनै नुगोन दे बेयाव नैबे भिडिअ'हाय नैबे आंनि फिसाजोनि बिमाखौ हेल' औ हेल' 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 होनदो मामि बाय बाय होनदो दे मामि बाय बाय होनहरदो दे बाय बाय बयखौबो दे बाय बाय एलाय इयावसो ओरैसो एलाय औ बाय बाय औ बाय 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 ला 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 हेल' होनदो मामि औ हेल' औ दा नोंथांमोना नायलांदो सेलेब्रेशना माबायदि जादोंमोन माने आं माखासे लोगोफोर आरो गामियारिफोरखौ हांख्रायदोंमोन प्लास सेलेब्रेशननि भिडिअखौ स्टार्ट खालामबाय नैबे मैगं थाइगं हानायजों नैबेयावहाय सोरबा बिखुनजो बिमायं बिनानाव बिसोरो नै मैगं हागासिनो दं खुमब्रा बेनिफ्राय ओरैहाय बेदर गोदागासिनो दं नै सोमखोर मावथि सोमखोर नै ओरैहाय अमा बेदर नङाब्लाथ' जाया जोंनिया पार्टिफ्रा ओमफ्राय ओरैबो दङ नै एसे ओमफ्राय ओरै माखासे दै फुदुंदों नै ओंखामफोर संगोन जानांगौ ओमफ्राय थारिखआ जाहैबाय 8 थारिख अक्ट'बर ओमफ्राय जोंनि नैबे इनकमप्लिट न' एबा देरा गोबाय देरायावहाय साजायसाबबाय नै बेफोरबायदि साजायदों सेलेब्रेशननि मुङावहाय नै बेबायदि नै एसे नायना लादो नै ओमफ्राय प्रग्रामाथ' जागायखासिगोनानो दा प्रग्रामाखौनो सर्टनै आं नोंथांमोननो दिन्थिसिगोन माबायदि जादों जोंनियाथ' खृष्टान जानायलाय खृष्टाननि नेम बादियै माखासे बिनाय हाबाफारि थायो नोंथांमोना नायलांदो नैबे दिनैनि नैबे सुंद' हाबाफारियाव आं नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जादों दा बे जायगाखौहाय गोथार दै सारनायजोंहाय फोथारग्रोनानै लाबाय जोंनि मण्डलिनिनो मान गोनां गावबुरा नैबे बिथाङा गाव गावनि मावनो गोनां हाबाफारिफोरखौ मावफुंबाय आफा दिनै जों साफ्रोमखौबो नोङो गोजान जायगायाव दंमोनब्लाबो आफा जोंखौ बे जायगायाव ज' खालामबाय नाय आफा नोंनि गेदेर अननायनि गेजेरजों दिनै नोंखौ हामबाय होदों दिनै बे गथ'खौ नोंनो गथायदों गेलेनाय थानाय जानाय आरो मोनफ्रोमबो हाबाफारियाव आरो बेनि गासैबो जाहाथे अनसुला आफा जाय बिमा आरो बिफा आरो बे न'खर गासैनिबो सुबुंफोरनि सायाव बिफाया बोर आरो हेफाजाब खालाम दानिया जासिगोन बार्थडे सेलेब्रेशननि मेन हाबाफारि बेनो जादों केक काटिं Avangeline birthday!
गासै हाबाफारि जोबनायनि उनाव बे समावहाय लेंहर जानाय गासै आलासिफोरनो बेबायदिनो एसे ओंखाम जानायजों बेदरफोरजोंहाय जाहोहरनाय जाहैसिगोन नै दा जिरायनानै बयबो जानो नाजाबाय दा नायलांबावदो आरो जानाय लोंनायनि एसे दिनैनि बार्डेआ बेजोंसो अफने बानलु खरफाजों नायलांबाय थादों जथा गबसोरा अमा द' अमा अब्ला बेबायदिनो जायै लोङै बयबो बिदाय लायो नाथाय बिदाय लानायनि सिगां मोनसे आं बयखौबो हामबाय होनो गोसो जादों गोबाङानो खस्थ' खालामनानै फैदों नैबे सेलेब्रेसनाव आरो आंनि फिसाजोनि मुङाव सोरबा प्रेजेन्टेसन गिफ्ट दान बान्थाफोर होलांबाय नोंथांमोननिसिम जोबोद साबायखरसै इसोरा नोंथांमोनखौ बोर होथों आरो जोबनायाव भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय हामबायसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लोगोफोर बाय बाय